लोगोफोर पाकिस्तानजों रिलेटेड नोंथांनो मोनसे निउस लानानै फैदों आरो बे निउसआ जाबाय पाकिस्ताननि दा जाय इलेक्शन सोलिदों आरो बे इलेक्शननि जि रिजाल्ट बेखौ लानानै नोंथांमोन आं मोननैसो बाथ्रा बुंनो नाजागोन। बे माबायदि हिस्टोरिक बे जाथाया बबेखानि पाकिस्तानाव बेबायदि इलेक्शन जानाया जेबो हिस्टोरिक जाथाय नङा। पाकिस्तानखौ सालायनोबा आर्मी आरो आईएसआई आ सालायो। स' गोबां समफोराव नोंथांमोना जायफोर सरकार नुदों पाकिस्तानाव बै गासैबो सिलेक्शनसो नामावल'सो ओरैनो भटिं जायो। आर्मिया जायखौ सिलेक्ट खालामो जायखौ सायख'यो बेसो बेवहाय सरकार दानो हायो आरो प्राइम मिनिस्टार जानो हायो। बेनो जाबाय पाकिस्ताननि गोबां बुहुमाव सोलिनाय मोनसे बदनाम निउस। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो बे बाथ्रायानो रियेलबो। नाथाय पाकिस्तानाव गिबि बारनि थाखाय मोनसे हिस्टोरिक जाथाय जादों आरो बे जाथायखौ नोंथांमोना मैयानिफ्राय निउसाव नुगासिनो थादों। माने मैया रिजाल्ट मोननैसो फैदों आरो बे रिजाल्टखौ नुनानै नोंथांमोना मा सानो बेखौ आइडिया खालामबानो जाबाय। पाकिस्तानाव गासै एसेम्ब्लियाव माने स्टेट एसेम्ब्लियाव बिसोरनो गासै टोटल सीटआ जाबाय 336। बिनि मादाव 266टा सीटआव मा जायो इलेक्शन जायो, भटिं जायो। बाकिखिनिया सिलेक्शन जानानै गुबुन गुबुन प्रसेसै फैयो आरो बे 266 नि मादाव नोंथांमोना नुगोन PPP ट्रिपल पी आरो मोनसे नुगोन PMLN आरो मोनसेखौ नुगोन नोंथांमोना निर्दलीय आरो मोनसे अन्य होननाय नुगोन। नाथाय बेवहाय नोंथांमोना मोनसे नुगोन मोनसे निर्दलीय पार्टीखौ नोंथांमोना गोबां देरहानाय नुनो मोनगोन आरो बेनो जाबाय 90। बेनि भेलुआ मैयानि तारिखालागै 90 मोन। दैट मीन्स 90टा सीटआव बिसोर देरहाबायमोन आरो 100टासो सीटआव बिसोर आवगायनानै दङमोन आरो दिनै रिजाल्टआ एक्जेक्ट फैगोन। पाकिस्ताननि जारिमिनाव नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नुगोन, पाकिस्तानाव जा सानखालि इलेक्शन जायो बै इलेक्शन जोबनायनि उनाव भटिंआ जोबनायनि उनावनो आधा घन्टासो उनावनो मा जायो बिनि रिजाल्टआ फैयो। बेलट बक्स काउंटिंआ स्टार्ट जायो आरो रिजाल्टआ फैनो स्टार्ट जायो। बेनो जाबाय पाकिस्ताननि हिस्टोरी। नाथाय नोंथांमोना नुगोन पाकिस्ताननि जारिमिनाव मैयानि तारिखाव कमप्लिटलि बैखौ सानजोबनायखौ जोङो रिजाल्टखौ मोनजोबनो हायाखै आरो बिनि बाकी रिजाल्टफोरा दिनै ओंखारजोबगोन थारैनो। आरो मोनसे गोमोथाव बेनो जाहैबाय इमरान खाननि पार्टी PTI आथ' गैलिया। इमरान खाना जेलाव दङ, नाथाय जाय निर्दलीयनि बाथ्रा बुंदों आङो बै निर्दलीयफोरा गासैबो इमरान खाननि पार्टीनि गोजा। इमरान खाननि पार्टीखौ पार्टी हिसाबै गेलेनो हायै खालामनानै दोनदों, बेन खालामनानै दोनदों। नाथाय निर्दलीय हिसाबै बिसोर गेलेदों आरो इमरान खाना जेल सिङाव थानानैनो बैसोरखौ देरहादों आरो सबसे बांसिन देरहानो हादों इमरान खाननि टीमनि सुबुंफोरा। माने इमरान खाननि पार्टी नंला नालाय आं टीम होननानै बुंदों। इमरान खाननि PTI पार्टीखौ बेन खालामनानै दोनदों, इलेक्शन गेलेनो हायि आरो इमरान खानाथ' जेलावसो दङ। नाथाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन आं बेखौनो बुंगोन इमरान खाना जेल सिङाव थानानैनो माबोरै गावखौ सापर्ट खालामनाय बा गावनि पार्टीनि सुबुंफोरखौ निर्दलीय हिसाबै गेलेनानै माबायदि बयनिख्रुइ बांसिन देरहानो हाखो बे जोबोर गोमोथाव। नोंथांमोना गासैबो मिथिगौ ISI आरो आर्मिया सालायो पाकिस्तानखौ। पाकिस्ताननि सरकारखौ सिलेक्ट खालामोनबा थांनाय उदांस्रि समनिफ्राय हमोबा दिनैसिम पाकिस्तानाव सरकारखौ बानायदों होनबा सोर बानायदों? आर्मिया। खेंसालि एबा थोंजोङै आर्मियानो सासन खालामगासिनो थादों आरो बेजों लोगोसे दङ ISI। बे बाराव मा जाबाय नवाज शरीफनि बाथ्रा नोंथांमोना बयबो मिथिगौ। नवाज शरीफआ लन्डनाव खारनानै दङमोन जेब्ला इमरान खाना सरकाराव फैदोंमोन, जेब्ला इमरान खानखौ आर्मिफोरा सापर्ट खालामदोंमोन बै समाव नवाज शरीफआ हादर गारनानै थांनांगौ जादों। बबेखानि नवाज शरीफआ खनसेल' नङा बिनि सिगांबा हादर गारनानै खारखांबाय आरो बेबायदि फैनानै बियो प्राइम मिनिस्टारबो जाखांबाय खनथाम खनब्रै। दा नवाज शरीफखौ बे बाराव फिन मासे केसनि थाखाय जेलावबो दोनदोंमोन, हादर गारना खारनांगौ जादोंमोन आरो बिनि उनाव दा मा गासैबो दाया गैया जालायबाय आरो गैया जानानै बे बाराव आर्मिया सापर्ट खालामलायबाय। आर्मिया सापर्ट खालामनायनि थाखाय नवाज शरीफआ फिन इलेक्शन गेलेनो हानाय जालायबाय। स' बे बाराव इमरान खाननि फारसे आर्मिया गैला। स' पाकिस्ताना मोनसे गोमोथाव मोनसे कनफिउजन हादर, माने बेखौ रावबो एक्सप्लेन खालामनो हाया। बे हादराव आर्मिया जायखौ गोसो जायो बेखौनो जेसेबां दायनिगिरिबाबो मा खालामनो हायो? प्राइम मिनिस्टार खालामनो हायो। बे हादराव टेररिस्टफोराबो इलेक्शन गेलेनो हायो। माने जोबोर गोमोथाव हादर बे मोनसे। स' मा जादों दा मैयानि रिजाल्ट बादिबा, आं दिनैनि रिजाल्टखौ बुङाखै, मैयानि रिजाल्ट बादिब्ला 265 काउन्टिं जादों। टोटल 266 सीटनि थाखाय भट जायो आरो बिनि मादाव 265 नि रिजाल्ट फैदों। बिनि मादाव नोंथांमोना नुगोन 90टाखौ निर्दलीय पार्टीया देरहादों आरो बै निर्दलीय पार्टीनि जेसेबां देरहादों बिसोर गासैबो इमरान खाननि हानजानि, इमरान खाननि PTI पार्टीनि सुबुंमोन। स' बेखौ जोङो खेंसालि PTI नि देरहानाय होनना बुंगोन। आरो बिनि उनाव PMLN नवाज शरीफनि पार्टी बियो PMLN बिसोर देरहादों 64 आरो PPP बिलावल भुट्टोनि पार्टी ट्रिपल P बे देरहादों 50टा आरो गुबुन गुबुन 19टा।
So बे बिथिङाव नोंथांमोना नाय PMLN that means नवाज शरीफनि पार्टिखौ आर्मिया सापर्ट खालामदों गोबां सार्भे खालामनानै बेखौ देरहानो नाजादों नाथाय बे बाराव मोनसे गोमोथावखौ नुनो मोनदों पाकिस्ताननि पाब्लिकफोरा आर्मिखौ गियाखै बे बाराव पाकिस्ताननि पाब्लिकफोरा आर्मिनि हेंथायै भट होदों इमरान खानखौ भट होदों आरो नोंथांमोना मैयानि जुदि निउसखौ नायबा नुगोन पाकिस्तानाव जेब्ला भटिं काउन्टिं जायो भटनि काउन्टिं जायो जेब्ला 101ता सीटआव इमरान खाननि निर्दलीय पार्टिनि सुबुंफोरा जेब्ला टप लेभेलाव फैबाय थादोंमोन एडभान्स जाबाय थादोंमोन माने बारा फैबाय थादोंमोन बै समाव काउन्टिंखौनो स्टप खालामदोंमोन दसे समाव आरो बिनि उनाव फिन जाफिनो आरो बेवहायनोथ' मा जादों इमरान खाननि पार्टिनि सुबुंफोरा मोनसे एलिगेसन लगायदों बे एलिगेसना जाहैबाय मा 55ता सीटआव बेबायदि 2 नम्बरि खालामनानै काउन्टिंखौ 2 नम्बरि खालामनानैसो माने फेजेनदों इमरान खाननि पार्टिनि केन्डिडेटफोरखौ दैट मीन्स बिसोरनि बुंनाय बादिब्ला 90 + 55 दाजाबना बेसेबां जायो बेसेबां केन्डिडेटआ देरहानांगौमोन माखासेखौ बेबायदि 2 नम्बरि खालामनानैसो फेजेनदों आर्मिफोरा ISI फोरा बेबायदि इलेक्सन कमिसना बेबायदि बुंनो नाजादों इमरान खाननि पार्टिनि सुबुंफोरा बिसोरथ' PTI नंलिया नाथाय निर्दलीय हिसाबै गेलेदों नालाय आरो बेल' नङा मोनसे गोमोथाव जाहैबाय बेवहाय साननो गोनां जाहैबाय मा पाकिस्तानाव सरकार दानो थाखाय 169 नांगौ 336 नि मादाव ओरैबायदि कन्डिशन मोनसे बिसोर मोनथामा लोगो नांबासो सरकार जानो हायो बेवहाय एबा बब्बा मोननाया लोगो नांबाबो सरकार जाया अन्यफोरखौ आलादा जायफोरा गुबुन फिसा पार्टी बिसोरनिखौ लाबाबो मा जाया सरकारानो जाया स पाकिस्तानाव मोनसे ओरैबायदि गोमोथाव मोनसे थासारि बे इलेक्शना फिन रि इलेक्शनबो जाफिननो हागौ एबा बायनाय फाननाय मोनसे पलिटिक्स जानो हागौ आरो आर्मी आरो ISI नि थाखाय बेनो सबसे बेस्ट मोनसे थासारि मानोना आर्मिया अरायबो दुर्बल सरकार जानायखौ लुबैयो सोरबा लोगो नांनानै सरकार जायोबाबो बे सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोरनि उनाव मा जागोन बायफिनखागोन ग्यारेन्टेड मानोना रावबो बेवहाय मा मोनाखै सरकार दानो हानाय मेन्डेट मोनाखै बा बब्बा मोननाया लोगो नांनानैबो सरकार दानो हानाय मेन्डेट जायाखै बेवहाय नाथाय इमरान खाना बेवहाय बयनिख्रुइ बांसिन लिडिंआव दं जों बेखौनो बुंनांगोन स बेनिफ्राय माखासे कनक्लुजन ओंखारनानै फैयो बे कनक्लुजनखौबो नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन आंनि आइडिया बादियै आरो बयनिख्रुइबो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय नवाज शरीफआ मोनसे सीटआव जेनदों नाथाय लाहौरनिखौ दासिम फोसावाखै लाहौराव जेनदोंना देरहादों बेखौ फोसावाखै आरो इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय मा नवाज शरीफआ PTI नि बै निर्दलीय केन्डिडेटफोरखौ मा दासिम बायनो फाननो दैट मीन्स बायनो नाजागासिनो थादों रिक्वेस्ट खालामगासिनो थादों लोगो नांनांगौ सरकार दानांगौ बेबायदि आरो स बेबायदि मोनसे डिलिं सोलिगासिनो थादों आर्मी आरो ISI आथ' सोरखौबा धमकी होदों सोरखौबा रांजों बायनो नाजादों बेबायदिया सोलिगासिनो थादों स पाकिस्तानाव दा बायनाय आरो फाननायनि मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो थादों माबायदि देरहानाय केन्डिडेटफोरखौ PTI नि बै निर्दलीय जानानै गेलेनाय केन्डिडेटफोरखौ बायनो हागोन बेनि मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो थादों दा पाकिस्तानाव स बे सरकारा थारैनो उइक जागोन एबा रि इलेक्शन जानो हागौ पाकिस्ताना रि इलेक्शन खालामनो हानाय एसेबां रां अबस्था गैया मानोना बिसोरो बे इलेक्शनखौ आरो खालामफिना आरो बे दुर्बल सरकारखौथ' आर्मिया जाफुंहोथारगोन नाथाय गिबि चइसआ जाबाय आर्मिनि नवाज शरीफ इमरान खान नङा नाथाय इमरान खाना बेवहाय बयनिख्रुइ बांसिन केन्डिडेट देरहानाय पार्टी जानानै मोगथाङाव फैदों आरोबाव मोनसे इन्टारेस्टिंआ जाहैबाय पान्जाबाव इमरान खाना देरहादों दैट मीन्स पान्जाबाव इमरान खाना सरकार बानायगोन इमरान खाननि पार्टिया सरकार बानायनो हासिगोन जाय पान्जाबा जाबाय आर्मिनि मेन बेस होननानै बुङो पाकिस्ताननि मेन बेस होनबा पान्जाब स बे पान्जाबावनो इमरान खाना देरहादों आरोबाव मोनसे इन्टारेस्टिंआ जाहैबाय पाकिस्तानाव गिबि बारनि थाखाय सासे हिन्दु आइजोआ इलेक्शन गेलेदोंमोन बे बेसेबां भट मोनदों नोंथांमोना मिथिबा आसरित जागोन 1754 ल'सो भट मोनदों आरो बेयो जेनदों आरो बिनि मुङा जाबाय डक्टर सबीरा प्रकाश स पाकिस्तानाव हिन्दु आइजोआ माब्लाबा बेबायदि इलेक्शन गेलेफेराखैमोन नो डाउट हिन्दु आइजोखौ सापर्ट खालामाखै पाकिस्तानिफोरा बेवहाय बुंनो गोनां जेबो गैया नाथाय बेबायदि गेलेफेराखैमोन सिगांनि समफोराव आरोबाव मोनसे इन्टारेस्टिंआ जाहैबाय मा पाकिस्ताननि जारिमिनाव मोनसे जोबोर इन्टारेस्टिं जाथाया जाहैबाय मा हाफिज सईद इन्डियानि मोस्ट वान्टेड बुहुमनि मोस्ट वान्टेड सासे टेररिस्ट टास एटाकनि दायनिगिरि हाफिज सईद आरो गुबुन गुबुन रोखोमनि जेरै पार्लियामेन्ट एटाक जादोंमोन इन्डियाव बेनि दायनिगिरि हाफिज सईद बियो इलेक्शन गेलेदोंमोन बिनि पार्टिया इलेक्शन गेलेदोंमोन हाफिज सईदआथ' गेलेयाखै नाथाय बिनि पार्टिनि सुबुंफोरा इलेक्शन गेलेदोंमोन बिनि फिसाज्लाया इलेक्शन गेलेदोंमन गासैबो जेनजोबदों आरो बेनिफ्राय बे रोखा जे पाकिस्ताननि जेनेरेल पाब्लिकफोरा माब्लाबाबो टेररिस्टफोरखौ सापर्ट खालामा बेनि मोनसे प्रुफ बेयो स पाकिस्तानखौ आर्मिफोरा गावसोरनि गोसो बायदि सालायदों नाथाय पाब्लिकफोराथ' थिगैनो दं
नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिना आसरित जागोन मेन स्ट्रिम मिडियायाव इमरान खानखौ श' खालामाखै बा प्रिन्ट मिडियायाव इमरान खानखौ जेबो हाइलाइट खालामाखै थेवब्लाबो ससियेल मिडियानि गेजेरजों इमरान खाना गावनि पार्टिखौ बांसिन देरहानो हानाया बे बुहुमनि थाखाय आसरित आरो इमरान खाना मोनसे नलेजबो होदों बिथाङा बे इलेक्शनाव हाइटेक टेक्न'लजि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बाहायनानै बे इलेक्शनखौ देरहानो हानायखौ जों बुंनो हायो मानोना खौराङाव मिथिनाय बादिब्ला आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बाहायदों इमरान खाननि सुबुंफोरा इमरान खाननि पार्टिया मा खालामदों टेकनिकारि बायदि गिबियाव इमरान खाना जेल सिङावनो मा खालामो नट लिरो नटखौ लिरबाय आरो सेन्टेन्सखौ लिरबाय लिरनानै गावनि उकिलनि बेखौ हरगोन उकिला थांनानै इमरान खाननि पार्टिनि सुबुंफोरनो बैखौ हैगोन आरो बिसोर मा खालामगोन बिखौ भइसआव कनभार्ट खालामगोन आरो बेवहाय इमरान खाननि मोनसे भइस सेम्पल लानानै इमरान खाननि भइसखौनो मा खालामगोन डाबिं खालामगोन कनभार्ट खालामगोन बै सेन्टेन्सखौ भइसआव बिनि उनाव इमरान खाननि मोनसे पुराना भिडिअ बिखौ मा खालामगोन एड खालामनानै मा खालामगोन बुंहोगोन That means बेखौ आसलते मा होनगोन AI भिडिअ होनना बुङो स' AI भिडिअखौ बिनि उनाव जिहेतु निउज मिडियायावथ' मेन स्ट्रिम मिडियायावथ' दिन्थिखाया बेखौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामदों आरो बेबायदिनो ससियेल मिडियानि थ्रुयै जायगा जायगा मा खालामदों केम्पेनिं खालामदों स' बे इलेक्शनाव नवाज शरीफआ जाबायदि बास्तबाव थांनानै केम्पेनिं खालामदोंमोन बिलावल भट्ट बिथांमोना नाथाय इमरान खाना ससियेल मिडियानि थ्रुयै मा खालामदों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स हेफाजाबै केम्पेनिं खालामदोंमोन आरो बुहुमाव बेनो गिबिबार जारिमिन होननानै आं बुंगोन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बेबायदि इलेक्शनाव डाइरेक्टलि इउज खालामनाय गिबि सुबुङा जाबाय इमरान खान होननानै जों बुंनांगोन दिनैनि समाव मानोना मोनसे हादरनि नेशनेल इलेक्शनखौ देरहानो थाखाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ डाइरेक्टलि इउज खालामनाया जाबाय इमरान खानानो गिबि मेन स्ट्रिम मिडियायाव बेखौ दिन्थियाखै आर्मिया श' खालामनो हायाखै निउज मिडियाफोरखौ मेन स्ट्रिम मिडियाफोरखौ दम होनानै दोनखाजोबदों आरो प्रिन्ट मिडियाफोरखौबो आर्मि ISFफोरा दम होखानानै दोनखाजोबदोंमोन इमरान खाननि फट' साफायनायाबो माने बेन स' बेबायदि बिथिङाव नाथाय ससियेल मिडियाखौथ' होबथानो हाया पाब्लिकखौथ' होबथानो हाया स' पाब्लिकनि पावारा मा बेवहायनो जों बुजिनानै मोनो दिनै जानो हागौ जुदि माखासे 2 नम्बरै खालामामोनबा इमरान खाननि पार्टिया खमसे खम 150 to 160 थ' मोनगौमोन खोमा आं बेबायदि बुंगोन नाथाय फ्रेन्ड्स बे इलेक्शननि रिजाल्टनिफ्राय जोंनि इन्डिया मा खहा जानो हागौ बेखौ आं नोंथांनो एसे आइडिया होनो नाजागोन बे इलेक्शननिफ्राय जोंनि इन्डियानि खहाया बेनो बे इलेक्शनाव नोंथांमोना रिजाल्टखौ नुदों रावबो पार्टिया मेन्डेट मोनाखै That means बबेबा मोननै पार्टिया लोगो नांनासो सरकार दानांगोन आरो बै पार्टिफोरनि आदर्शफ्राबो बाङायबो गोरोबलाया इमरान खाना नवाज शरीफखौ होखारनानैसो प्राइम मिनिस्टार जादोंमोन नङा होमबा स' बेबायदि बिथिङाव PMLN जों PTI नि सुबुंफोरा माब्लाबो खाबजानाय नङा इमरान खाना खाबजानाय नंखाया बे बाथ्राया रोखा बेनिखायनो माबा मोनसे जाहोनाव बाध्य हादरखौ बासायनो थाखाय सरकारखौ दायोबाबो बे सरकारा जोबोर उइक जागोन आरो जोबोर थाबैनो पाकिस्ताननि सरकारा बायलांनायनि चान्स दं आरो बेबायदि दुर्बल सरकारनि ओंथिया जाबाय आर्मिनि सासन आर्मिफोरा फिन हादरखौ सासन खालामनायनि पावारा बिसोरनि आखायाव थासिगोन स' बे मोनसे इन्डियानि थाखाय जेंना स' बबेबा हादरा पाकिस्तानजों माबा मोनसे जुदि रायलायनो गोनां जायोबाबो रायलायगोन सोरदो स' आर्मिजों रायलायफिनांगोन आरो आर्मिया जाहैबाय जोंनि इन्डियानि फेभार माब्लाबो जानो हाया स' बे इन्डियानि थाखाय गोबां बिथिङै खहा गोनां मानोना बे हादरखौ फिन आर्मिया गावसोरनि गोसो बायदि फिदिंबाय थाफिननो हासिगोन बे इलेक्शननिफ्राय बेयो मेनलि ओंखारनानै फैयो आरो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिर फ्रेन्ड्स नोंथांमोना पाकिस्ताननि बे अद्भुत इलेक्शननिफ्राय मा सानो आरो इमरान खाननि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बाहायनानै बेबायदि बांसिन देरहानो हानाया मा फोरमायो स' आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो ससियेल मिडियानि जि पावार बेखौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि माबा मोनसे आइडिया मोनदोंबा बे भिडिअनिफ्राय जेसेबां हायो शेयार खालाम जेसेबां हायो कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो फ्रेन्ड्स नेक्स्ट जोंनियाव बे इलेक्शन फैगासिनो थादों बे इलेक्शनाव बर'फोराबो जुदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बाहायनानै माबा मोनसे हासिल खालामनो हायोबा बेखौ सोलोंनायनि सम दं मोजां बिथिङाव दे गाज्रि बिथिङाव नङा मोजां बिथिङै जुदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ जों जुदि बाहायोबा जानो हागौ बे इलेक्शना बबेबा मोनसे पार्टिया देरहानायाव हेल्प जागोन जाय बांसिन इउज खालामनो गोरों AI खौ बिनो बांसिन देरहानायनि चान्स दं